हेल' लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै आङो नै हाबायाव थांनो रेडि जादों आरोना लोगोफोर। दख'ना गस्ला गासिबो गानखांबाय, देलायखांबाय, रेडि जाबाय आरोना लोगोफोर। जों दा थांबाय थानोसै हाबायाव। हाबा जाहैनो नागिरदों जोंहा नै लोगोफोर सान्थिफुराव। हिन्जाव गोदान लागोआवसो हौवा गोदाना गाबोनसो जागोनदां। मा होनदों? हिन्जाव गोदाननि फंबायसो लोगोआ, ओमफ्राय बिनानावफोराबो लोगोजोब आरो। जों दा हाबायाव मोनफैबाय आरोना नै लोगोफोर। हाबलांनोसै सिङाव, माबायदि साजायदों नायहैसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय हिन्जाव गोदाननि हरफानो गोनां मालफोरा बेयाव दोनदों आरोना लोगोफोर। मोजां मोजांथार नै। सोरखौबा सिनायनाय लोगो मोनबाय नामा? सोरखौबा सिनायनाय लोगो मोनदों? गामियाव दोमैलुखौ लोगो मोनदोंहाय एसे गोबावनि उनाव दिनैसो। मारै दं? मोजां। आंबो नोंखौ दिनैसो लोगो मोनदों दा, बे गोबावजों। बोसोरसे जालायबाय? बोसोरसे बारबावबायथ' आरो। दिनैसो होननाया लोगोनि बिब'नि हाबायाव, देरस्रांनि आब'नि हाबायाव फैदों आरोना। मा बेदर मोनजाखो? बेहा मिरामिस। थांसै जोंहा, जाखांबाय लोंखांबाय, एबार न'आव थांबाय थानोसै। जों दा न'आव थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि फिसासा मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय।